बे समाव मोनसे दुखुनांथाव आरो साननो गोनां खौरां इरानाव मोनसे गिख्रंथाव जाथाय जादों। मुस्लिमफोरनि गंसे मस्जिदाव गाग्लोबदों माखासे दुथांफोरा। साथाम दुथांफोरा आखायाव गिख्रंथाव हाथियार सिलाइजों उदाङै गुलि गावग्लुंफैदों। गावग्लुंफैनानै सा 12 सुबुंफोरा लोगोआव उन्दै गथ'फोराबो जायगायावनो जिउ गोमानांदों आरो 40 सानिबो बारा सुबुंफोरा बे गिख्रंथाव जाथायाव जखम जानाङो। साथाम दुथांफोरनि गेजेराव सानैखौ बे समाव पुलिस बिफाना हमनो हाबाय, नाथाय सासेया दासिमबो खारखोमानानै दं। बेनि सायाव पुलिसनि गोख्रों नायबिजिरनाया सोलिगासिनो। इराननि शिराज सहराव थानाय गंसे मुस्लिमफोरनि मस्जिदाव बे गिख्रंथाव जाथाया जादों। बे गिख्रंथाव जाथाया गिख्रंथाव उदखारि हानजा ISIS जों सोमोन्दो दं होननानै मिथिनो मोननाय जादों आरो ISIS उदखारि हानजाया बे हाबाखौ मावदों होननानैबो सिमान जाबाय। बे समाव मोनसे दुखुनांथाव आरो साननो गोनां खौरां इरानाव मोनसे गिख्रंथाव जाथाय जादों। मुस्लिमफोरनि गंसे मस्जिदाव गाग्लोबदों माखासे दुथांफोरा। साथाम दुथांफोरा आखायाव गिख्रंथाव हाथियार सिलाइजों उदाङै गुलि गावग्लुंफैदों। गावग्लुंफैनानै सा 12 सुबुंफोरा लोगोआव उन्दै गथ'फोराबो जायगायावनो जिउ गोमानांदों आरो 40 सानिबो बारा सुबुंफोरा बे गिख्रंथाव जाथायाव जखम जानाङो। साथाम दुथांफोरनि गेजेराव सानैखौ बे समाव पुलिस बिफाना हमनो हाबाय, नाथाय सासेया दासिमबो खारखोमानानै दं। बेनि सायाव पुलिसनि गोख्रों नायबिजिरनाया सोलिगासिनो। इराननि शिराज सहराव थानाय गंसे मुस्लिमफोरनि मस्जिदाव बे गिख्रंथाव जाथाया जादों। बे गिख्रंथाव जाथाया गिख्रंथाव उदखारि हानजा ISIS जों सोमोन्दो दं होननानै मिथिनो मोननाय जादों आरो ISIS उदखारि हानजाया बे हाबाखौ मावदों होननानैबो सिमान जाबाय। फोरोंगिरि मावनो गोसो जानाय बिजाथिफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। बाक्सा जिल्लानि सालबारियाव थानाय गुड शेफार्ड नेशनेल स्कुलाव गोबां फोरोंगिरिनि गोनांथि जादों। बे फरायसालियाव गाहाय फोरोंगिरिजों लोगोसे आखान्थि फोरोंगिरि आरो 7 आयदा फोरोंगिरिफोरनि गोनांथि जादों। फोरोंगिरिफोरनि मासिखौ बिजाथिफोरनि गेजेराव आनजाद लानायनि गेजेरजों थिसननानै लानाय जागोन। गाहाय फोरोंगिरि मासियाव एप्लाइ खालामनो थाखाय बिजाथिफोरा MA, MSc, BEd डिग्री लानाय इंराजि रोंगौथि गोनां लोगोआव 5 बोसोर गाहाय फोरोंगिरि महरै मावखांनाय रोंगौथि थानाय जानांगोन। गाहाय फोरोंगिरिनि दान बान्थाखौ 14 निफ्राय 20 रोजानि गेजेराव होनाय जागोन। बेजों लोगोसे बिगियान फोरोंगिरि, इंराजि आयदानि फोरोंगिरि, बिगियान आयदानि फोरोंगिरि, हिन्दी आयदानि फोरोंगिरि आरो सासे हस्टेल फोरोंगिरिनि गोनांथि। बेफोर आयदा फोरोंगिरिनि थाखाय गोसो गुदुं बिजाथिफोरा एप्लाइ खालामनोब्ला बिगियान फोरोंगिरिनि थाखाय बिजाथिया MSc आरो BEd डिग्री लानाय जाथारनांगोन। बेनि दान बान्थाखौ 10 निफ्राय 15 रोजानि गेजेराव होनाय जागोन। इंराजि आयदानि फोरोंगिरिनि थाखाय बिजाथिया इंराजि आयदायाव MA खालामनाय आरो BEd डिग्री लानाय जाथारनांगोन। बेनि दान बान्थाखौ 10 निफ्राय 15 रोजानि गेजेराव होनाय जागोन। बिगियान आयदानि फोरोंगिरिनि थाखाय बिजाथिया BSc लोगोआव BEd DLED डिग्री जाथारनांगोन। बेनि दान बान्थाखौ 9 निफ्राय 14 रोजानि गेजेराव होनाय जागोन। हिन्दी आयदानि फोरोंगिरिनि थाखाय बिजाथिया हिन्दी आयदायाव MA खालामनाय लोगोआव BEd DLED डिग्री गोनां जाथारनांगोन। बेनि दान बान्थाखौ 9 निफ्राय 14 रोजानि गेजेराव होनाय जागोन। हस्टेल फोरोंगिरि महरै बिजाथिया BA, BSc लानाय लोगोआव इंराजि रोंनाय जाथारनांगोन। बेनि दान बान्थाखौ 8 निफ्राय 10 रोजानि गेजेराव होनाय जागोन। गोसो गुदुं बिजाथिफोरा थाबैनो 7086283946 नम्बराव WhatsAppनि गेजेरजों गावनि बिजाथिनि फोरमानलाइखौ हरनो हागोन। लोगोसे गोबां मिन्थिनो थाखाय 8473002079 जानबुं अनजिमायाव कल खालामनानै खौरां लाहरनो हागोन। आनजादखौ बोहैथि दाननि 30 अक्ट'बर रबिबार खालि फुंनि 10 रिंगायाव लानाय जागोन।